बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव जोब जोब अखा हानायजों आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव हा गिसिखानाय आरो दैबानाजों न' बां लोमस्रावनाय नुनो मोन्दों। थाद'नाय गैयै अखा हानायजों दिमा हासावनि हाफ्लङाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानायनि सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारदों। रिपर्टनि बादिब्ला गुवाहाटि नोगोरमानिफ्राय सिलचरसिम थांबाय थानाय गंसे रेलगारिया हा गिसिखानानै रेल लामाया खुरखा जाना रेलगारिया खारनो हायैनि थाखाय गासै सा 2,000 दावबायारिफ्रा जायगायाव नांथानानै थानो गोनां जायो। बेबादि दुखुआव गोग्लैनानै थानांनाय सुबुंफोरखौ भारतनि रैखाथि हान्जाया हेलिकप्टारजों बे जायगानिफ्राय बोखांनानै गुबुन गुबुन रैखाथि जायगासिम दैथायहरो। बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय शंकर बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंनो थियारि। कक्लाबारि ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि शंकर बसुमतारी बिथाङा 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो साखाफारा। बेजों लोगोसे शंकर बसुमतारी बिथाङा 22 नं कक्लाबारि बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय गावखौनो बिजाथि फसंनो दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। जी टिभिआव टेलिकास्ट जानाय रियेलिटि श' डि लिटिल मास्टार सिजन 5आव जायगा मोननाय बर'नि फिसा नबजित नार्जारिया दायो टप 10 आव दं। बे रियेलिटि श'नि भट होनाया जाथ'वाखैब्लाबो दिनैनि गेजेराव भट होनायनि अनजिमाखौ फोसावनो हागौ जी टिभिआ। बे भटनि अनजिमाखौ चेनेलाव फोसावनायनि उनाव गासै बर' रायजो राजाफोरा नबजित नार्जारिखौ अनसायनानै बिथांनो भट होनो बिमाया आखाइ खबजबनानै खावलायो। बुंथिनो गोनांदि नबजित नार्जारिया दायो मुम्बाइआव दं। गुवाहाटीनि बरबारि बाथौ मन्दिर पट ओनसोलाव बावैसो सान सिगां सरकारा जेसिपिजों 2,200निबो बांसिन नखरफोरखौ सिलिंखार खालामदोंमोन। बे 2,200नि गेजेराव 30सो बर' नखरफोरबो दं। दुखुनांथाव बे अखानि बोथोराव फिसाफोरखौ लानानै बर' बिमाफोरा आलाय सिलाय जानांदों। नाथाय दासिमबो रावबो बर'नि दैदेनगिरिफोरा खौरां लाहैयाखै, जायनि थाखाय बर' बिमानि मेगनाव मोदै गदों। गेदेर गोलावफोरा रायलायनानै गुबुनाव थानो जायगा होनो गाबै गाबै आरज गाबो आरो गावसोरखौ नायहरनो खबर लाहैनो बुंनायजों लोगोसे दिनैसिम रावबो एबसु बा प्रमद बर' रावबो फैयाखै खबर लाहैनानै नायलांनो, जाहाथे गावसोरनि थासारिखौ नुलाङो आरो भिडिअ नायालासे गावनि मेगनजों फैनानै नायफैयोब्ला बयखौबो मोजां मोनगौमोन होनना बर' बिमाया गाबै गाबै आरज गाबो। बुंथिनो गोनांदि बेबायदि बर'फोरा आलाय सिलाय जानांनाय समाव बर'नि दैदेनगिरि माहारियारि आफादा कलकाता बायदि जायगायाव थांनानै बैसागो बिदाय खुंनायखौ लानानै गोबां बर' रायजो राजाफोरा ससियेल मिडियाफोराव दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे सोंखारिनायखौ नुनो मोन्दों आरो प्रमद बर'आ बेफोरबायदि हारिनि दुखुनि समाव मानो सिरि होनना गोबाङानो सोंथि खालामो। रामफल बिल दख'रा एबसुनि मावथिफोरनि हेंथायै गलादारि इरागदाव नार्जारिया सेरफांगुरि पुलिस थानायाव एफआइआर थिसनो। मिथिनो मोननाय बादिब्ला इरागदाव नार्जारिया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय गावनि गलायाव बे ओनसोलनि गोबां सुबुंफोरनि अनलाइन एप्लाइ खालामबोबाय थादोंमोन। बेबादि नंखाय अरुणोदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि अजदजों अनलाइन गलादार इरागदाव नार्जारिखौ रामफल बिल दख'रा एबसुनि मावथिफोरा एसे देहायारि साजा होयो। रामफल बिल दख'रा एबसुआ बेबादि नंखाय एप्लाइ खालामनायखौ बन्द' खालामनो खावलायसियोबो इरागदाव नार्जारिया मानियैलाय दख'रा एबसुआ इरागदाव नार्जारिखौ मावखुलियाव लांनायाव बाथ्रा दान्थिलायनाय जायो आरो इरागदाव नार्जारिखौ एसे देहायारि साजा होयो। दख'रा एबसुआ एबसुनि मावथिफोरा गावनि सायाव गाग्लोबनायनि थाखाय सेरफांगुरि पुलिस थानायाव एफआइआर थिसनो। बेराफारसेथिं दख'रा एबसुआबो इरागदाव नार्जारिनि हेंथायै फिन गसर थिसनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।